मिथुआ बाथौ लिरबाय नै, रावबो गैया, आब'आबो दांनो मोना दिनै, माने फुजानि बुस्थु बाथौबो, ओंखायनो उफाय गैया। दा मिथु दं नालाय, मिथुआनो लिरनांबाय ना। मिथु, मादि मोनदों लिरनानै? मोजां। अ दे, हौवाफोरासो फुजा होखायो माबाखौ, बिस्वकर्माखौ हौवाफ्रासो होखायोदां ना बांसिन। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगांनो गासैनिसिमबो हेपि बिश्वकर्मा विस खालामहरनाय थाबाय। स' लोगोफोर, दायो जोंबो फुजा होनो नागिरदों। ओमफ्राय मा होनो, नोंथांमोनाथ' नुखादों मालाय, मिथुआ बाथौ साथौ लिरखांबाय। ओमफ्राय दा नालेंखर आरि साफा खालामनो नागिरदों आरो। स' फैदो बिदिब्ला, थांबाय थानोसै आंजोंहाय। मा खालामदों मिथुआ, नायहैनोसै। मिथु, किधर हो? अननोबो ओंखारदों नों लिरनायखौ, अननोबो ओंखारदों मालाय। फुङावनो सिखारबाय, दुगैना लाबाय, गारि एसे सुस्र'फिनबावबाय, स्कुटिखौबो बेखौबो, ओमफ्राय बाथौ लिरबाय। अ इयावनो होगोन आरो ना। अ। दे बरिया। मिथु, किधर हो? मालाय नै दिनै फुजा होगोनखाय गामसा, टि सार्ट, आर'नाइ लाबोलायथारबाय मिथुआ। दे दानदो दे। टि सार्ट नोंसिना बार्थडेया खैथायावनो आब'? ओमफ्राय नै बेना ओरैबायदि बावसिया, सोरनाव मोनखो बेखौ? फुजा खरस लायनो थांनायानो गय लाबोआखै, फाथै लाबोआखैमोन। ओमफ्राय दा बहा मोनखो, सोर लाबोखो बेखौ? ओमफ्राय इथिंजाय बेयाव सुखांसै नामा बुटफोरखौ? ओइ दुगैग्रोथोसै दे। ओइ, आंगुरालाय? सुना होनोसै आं। आंगुर मोनाखै? नांलायला दे आंगुर। ओमफ्राय माला थालिर हा? बायदोंमोन आङो आंगुर। गैया, सफैखायाखै मैया। नोंनो नों जि लाबोदों बेफोरनोथ'। आफेलालाय? आफेलखौसो जि बुरजा लाबोदों, एफा बुरजा नांलायाना। हा। मालाया स्कुटियाव मोनसे, माबायाव मोनसे धुप सोलाय सोमदोंमोन, बेखौ सुना होनोसै। जेबो गैया प्रसादानो जोंना, आपेल, थालिर ओमफ्राय नालेंखरल'। जेबो लाबोनो रोंखाया ना, जुमब्रा लाबोदों ना खुसेर लाबोदों, गय फाथैखौनो बावबावदोंसोमोन बियो। औ सुना होनि बेखौ, दाबाजोंसो एरख'नांगौ। मिथु, ए गैखालानो दे, बेखिनिखौ नों हाखाबायनो हनै, हाखाबायनो दे बेखिनिखौलाय। दायो मुगुजों बुटखौ जों सुखांबाय, आङो आपेल आरि सुनोसै बेयावनो। मालाफोरखौबो सुनांगौ नामा लुथु बिमा? सुनाङा ना? अ दै सान्थि, न'फोराव दै सान्थि सारगोन ना सारा? सारगोन। अ नै आपेलखौ खावसे हाना होनोसै, खावसे गथायैनो दोनसै ना। बिदि फुजा होफेरा आङो, एबार रोंलांसिगोन दे। एसे खुलुमनोल' रोङो आरो ना मन्दिरफ्राव थांनानै, बिदि हारसिं फुजा होनो रोङा। बिमा थायो, बिमा थायो अबेबा मन्दिराव थांबा। दाथ' बिमाखौ बहा मोनबाय थाबावनो नामा? दा मिथु, ओं मिथुजोंनो रोंनांसिगोन आरो, बेसेरा उफाय गैया ना। माथो बेबो रोङा, उफाय गैयियावसो दा। अमा खासि, ओइ बिदिखौथ' बे खर'खौ हायोना बेखौ? हाया। हाया माथो, हायोलाय एबा फुजा ओरैनो होबालाय। जरानै दोन। माखौ जरानै? बेयाव जरासे, बेयाव जरासे होगोन। अहा? बेयाव जरासे, बेयाव जरासे, बाखिखौ फिसा फिसा हानानै दोनगोन। थालिरखौ बे मोनसेल'सो लाबोदों नोङो, ओमफ्राय बेखौ बोरै जरासे दोननांगौ? हाखावगोन। नैबे नैखौ बुङो जरासे। अ। बे जरानैखौ बेयाव जरासे, बेयाव जरासे दोनगोन, होगोन। अ ओमफ्राय बाखिखौ मानसि जानो बाखिखिनि दोनगोन। मानसि जानो दोनगोन। बुजिबाय। होमबा हाखावखानोसै जरानैखौ। होमबा आं थिखोनाल' दोनसै दाय, हादो नोङो ना। ओमफ्राय नाजानाय नायब्ला गयखौबो सुनोसै नामा? सुखाबाय, नोंनि सुनायखौ भरसा मोनलाय लाङाना आं। हे कृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे वासुदेव वासुदेव। फोजोबनानै जोंहा बे न' खाथि खाथियाव जानांगौना बिमायंफोरनाव नामा? नै बेखौ सुबाय। ए नालेंखरखौबो इयाव प्रसादाव होनोसै ना। ओमफ्राय बे साखि थाखिफोरखौ सुबाय मालाय। सिखायाबो मोनसेल' नामा जोंना? आयंनाव सोङा मानो? सोंना फैथां। गय। फार्स्टआव बिश्वकर्माखौ बावो ना बाथौखौ? रोङा, बिश्वकर्मा बावो ना बाथौ बावो सोंदो, मा बावोनो? ओइलाय थौ, ओइलाय ओइबो एसे खाजागोन ना। ओइ नै आयंआबो खादों नै, ओमफ्राय लाजागोन एसे खादे, अरजाया। फुल गाया नालाय नोंस्रा, फुलानो गैया हनै, फुल गाया नालाय। फुल लायनो थांनो नागिरदों आरो ना। प्लास्टिक नांगोन नामा नोंनो? फुल दोननो सुनोबो नांगोन ना फुलखौहाय। भिडिअ लाना खारदों। एलाय मालाय इ मालाय इसोरनाव जि मोजां मोजां लाबोदों नै, प्रसादफोरखौ, खुसेर लाबोदों, जुमब्रा लाबोदों। दा नोंसिनावनो जानोसै दे। गारिया मालाय जि मोजां सुबाय नै। नै मालाय बिसा खदालबो, नोंसिना खदालबो दङ नै। इ मा खदाल बिलाय? बागाननि ए अखाफोर बादि दिनैसो नुफेरदां। आदसा, खादो दे, रेडि। बावनायाव र' इयाव जोंनिखौ बावना लानो नै इयो, ओमफ्राय फैगोन। आंनो लान्थिथि नुजायो। जाबाय। रयेल बस थांसै दा जोङो फुजानोसै। माखौ होग्रोनो सोंना लायाखै माइ नों दाबो लाबाय। अ नालेंखर साइज मोननैसो फिसा फिसा हानोसै। फुजा खरस, फुजा होफेरा नालाय बेबो बिदि बेसेरा। फुजा खरसाव मा लाबोनांगौ मा लाबोनाङा बावला जोब्बाय नो। लायनो थांनायानो मैया खुसेरबो गैया, जुम माबा जुमब्रा होथारो बिस्कुमायाव। मा उफायबाव, अरजाया दे, गोसो साफाबानो गासिबो साफा, भगबाना मिथिखायो ना मिन्थु। दैखौ सारग्रोनालै, गोथार दैखौ। दैखौ सारग्रोनांगौ। बाथौआव दै सारसिगोन, खनथामल'सो सारो, गारियाव स्कुटियाव। आंखौबो सारदो दे, न'खौ सारदो दे। सारखौ न'खौ सारसिगोन ना, रावबो गैया बेसेरा, रोंनांगौ जाबाय आरो माथो उफाय। फुल गय फाथै बावनोसै दे। ओमफ्राय मा बावनांगौ? ओमफ्राय मा बावनांगौ? लाबोनांगोन। नालेंखरखौ होखादो। ला बुरजा ला होमबाबो। ओमफ्राय नांला दु मोनसेखौ। ओमफ्राय सिन्दुरा बेखौ मा खालामगोन? नोंखौ नुनानै रोंसिगोन दे आंबो। बेयाव होब्रा गयखौ मोजांनो, थालिर इयाव हो। बिदि नोंसोर मा आबैनाव थांगोन? आबैनाव थांगोन र', इयाव गाग्लिनो हादे सना, इयाव बावगोननो, इयाव बावगोननो, इयाव गाखोनो नाङा दे र' अम होनगोननो। ना आजा सेन्देल गानदों, खाथियाव थांनाङा सना। उल्थासो फिदिंबाय माथो। अ ए फोरोंनांगौ दं नोंखौबो। बोराइ बाथौ नेक्स्ट इयार आरो गंसे लाबावनो हाथों होननानै खुलुमदों। मिथु रेडि जाबाय नोंसा? र' बावखानोसै, ओमफ्राय थांदो। जि मोजां देलायनानै मालाय न'आव थांनो नागिरदो। आंनाव इ मोनसे सिखा दङ, राव सिखा दाना, बेखौनो फुजा होनोसै। दाबाखौ नांलायला नामा? दाबाखौ होगोन ना सिखाखौ सिन्दुर फैनानै ना। दरजाखौ खुलिना होनायबासोमा। साबियाबो गैया। नङा, ओइखौ थिंखौ स्रां जागौमोन आरो। खुलनानै र'। जोंना थिङा नारखोना होजायो, सेस लामा ओंखारनो जाबाय दे। एबार फुजा होनो मोजां जाबायना एबार। खुलुमसै दे, नों खुलुमग्रोदो। आराम खुलुमसै आं, आराम खुलुम। सावबोनो हागौमोन माथो बे सम जाबाय दे। बिदि नङा दा थिं ओइथिं आथिंना आथिं जाजोबो ना। जाबाय दे, फुदो बेयाव बाहेराव फुलायलाय। र' आं फुनोसै। ए आखाइ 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 बोरैबा आइलाय ओइलाय अरजाया। दे, खुलुमदो। खुलुमदो दे। दालाय सुना हरगोन दे आं। ओरै हान्थु हान्थुनिखौ फै आंनाबो। टिभिफोराव हैनि र'। गारि खुलुमनायखौ आवगायनिफ्राय लाबोखा। आखायाव सिन्दुर नांजोब्बाय। सनि खाथियाव हो, माबा खाथियाव, सामसां खाथियाव हो, ओमफ्राय बेयावबोथ'। फाइनालि रोङाबाबो जेन थेने फुजा होगबाय। नै सासे न'आव थांनो ओंखारदो, माने इयो फुजा होनो मोना दिनैहाय, ओंखायनो हांसो बेदर जाना फैनोसै नै बियो न'आव। थाब फै दे, सिमिनि बार्थडे जानांगौ आजा दै। जागोन। ज'नो सिमिनि बार्थडे जानांगौ ना। साहा। ए। जेबो टाउनाव थांबाय। जों साहा लोंना लानोसै ना मिथु, नोंसोरबो लोंलांदो दे सनाफोर। सासे ओरै मिथु, नोंसोर साहाखौ लोङा? मा सिनिबाय आंना सो। सिनिया गोदैद्रायसो जादों। आयं फै, प्रसाद जानोसै फै। बिजाब गैया। सासेखौबो थिनहर। लोङावबो होयो। हैनांगोन र'। अ बेखौनो, खिन्थु संख्रि होआखै जे, संख्रि संख्रिखा। साहा दंना गैला? दङ ओइनै। जोबसै बिमा। बाय बाय। गारि सालायलांनायखौ भिडिअ ला। बाय बाय। बाबा। थां। साहाया दे दे, মই ল'ম দে, 500 टका पालु। जानोसै जों बिस्कुरमानि 100जों बेदर ना आयं। 500 लांदों मालायनि, आंना बिजावजालिया 500 बिस्कुरमानि। बिसोरबो माने। थांदो थांदो ओइ आजा, थांदो दे दे। थांदो, चल बाय बाय। फुजा थांदो, बाय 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 आजा दे। थां फुजा हैदो। नों होखांबाय? नोंसा होखांबाय? अ होखांबाय। दे दे। फोर दिनै दायो बार्थडेबो दङ, बार्थडेयावबो थांनांगौ, ओमफ्राय दा बाजारबो थांनांगौ। ओमफ्राय दा birthday to you Simi, happy birthday to you. बेसेबां इयार जाखो नों एबार? हा, 9 बोसोर। वाव, सिख्ला जोब्बाय। मोनसेबो गैला जे सब जाना। जोबनायाव खेबसेबाव गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय बिस्वकर्मा फुजानि गोजोन माने गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय। दा मा होनो बे दाहाय जोंना आरो इनि सिमिनि बार्थडे दं आरो बार्थडेयाव बिसिनावबो दिनै दा ओंखाम जाहैगोन जों। स' नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोनजों थाबैनो लोगो मोनगोन आरो आं बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबनोसै। बाय बाय।